खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। थारैनो जोंनि थाखाय मैया आरो दिनैनि साना जोबोद दुखुगोनां सान। नदुवार हालामनि अन्थाइबारि गुदि फरायसालिनि थाखो फोरोंगिरि रुंसारि खैला स्वर्गियारिनि गोथै देहाखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। थांनाय 24 अक्ट'खालि मोनसे लामानि जाब्रबथायजों गोब्राब जानायलाय बिथांखौ गुवाहाटीनि जिएनआरसिआव फाहामथाय होदोंमोन, नाथाय फाहामथाय होसेयावबो बिथांखौ रैखा खालामनो हायाखिसै। बिथाङा गावनि जिउजों जुजिनानै मैया फुंनि 9 रिंगायाव रुंसारि जालांबाय। जों नुनो मोनै बेसेबांबा गोजान जायगायाव बिथाङा आनज्रायलांबाय, बेयो जोंनि थाखाय सुख'हायै खहा जाना थाबाय। बिथाङा फोरोंगिरि मावनायजों लोगोसे सासे समाज सिबियारिबोमोन। थांनाय 27, 28 आरो 29 दिसेम्बर खालाराव जालांनाय नदुवार गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय थान्दै मेलाव बिथाङा नेहाथारिनि बिबानखौबो मोनदोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादनिबो बारग' लोगो हारिमु नेहाथारिमोन। बेनि अनगायैबो बिथाङा दामनाय देनाय, मेथाइ रोजाबनाय, मोसानाय आरो फरायसुला फरायसुलिफोरजों खाथियाव थानानै सासे मोजां दिथागिरि महरै खामानि मावलांदोंमोन, जायनि जाहोनाव बिथाङा फरायसुला फरायसुलिफोरनि गोबां अननाय आरो बाख्नायनायखौ मोनदोंमोन। सासे अलंबार महरनि सुबुंखौ खोमाना लानाया जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर दुखुनांथाव बाथ्रा। दिनै रुंसारि खैला स्वर्गियारिनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनायाव मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि आरो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आफादगिरि, बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, बिश्वनाथ जिल्ला बिसानि आफादगिरि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि रायजो राजा बिथांमोना दुखुथिया नख'राव नुजाफैनानै जोबथा बिदाय होयो। बिथांमोना दुखुथिया नख'राव नुजाथिफैनानै मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। दिनै जोङो नैबेयाव मोनसे दुखु फोरमायनो सानदों, मानोना अन्थाइबारि गुदि फरायसालिनि सासे लेङाइ फोरोंगिरि दिजु गयारि होननाय बिथाङा मोनसे एक्सिडेन्टआव हरखाबै बिथाङा मैयानि सानाव 29 फेब्रुवारि बिथाङा रुंसारि जालांबाय। दा दिनै जोङो बिनिनो दान्दिसे बिथांनि जि रुंसारि देहा बेखौ बिदाय होनायाव बाहागो लाफैदों। दा जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै दुखु मोननाय आरो फोरमायदों, आरो बेजों लोगोसे बिथांनि जि नख'रनि गासैनिसिबो दुखुआव जों बाहागि जानानै दुखुखौ जों फोरमायफादों। दा बे समाव बेखौनो बुंनांगोन, बिथां जि रुंसारि कैलाश दिसु गयारि बिथाङा सासे मोजां सासे फोरोंगिरिमोन, जेराव बिथांबायदि सासे फोरोंगिरिया रुंसारि जालांनायाव बे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय नदुवार हालामनि आरो बे फोरोंनाय गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि फंबाय बिथांमोना जोबोद दुखु मोनदों। दा बिथाङा बेल' नङा, खालि फोरोंगिरिल' नङा, बिथाङा समाजनि थाखाय गोबां खामानि मावदों, आरो बेजों लोगोसे बिथाङा मोनसे समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जिल्लायाव बिबान लानानै खामानि मावबोदों। आरो दायो बिथाङा दाखालि बावैसो नदुवार हालामनि जि गल्डेन जुबुलि, दा बेयाव बिथाङा नदुवार प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिबान मोनदोंमोन। दा बे समाव जों गोथौयै फोरमायदों जे बिथांबायदि गेदेमा सासे बर' हारिनि मावथि बिथाङा रुंसारि जानायाव जोंहा हारि हिसाबै आरो ओनसोल हिसाबै गोबां खहा जादों। जों बेखौ दुखु मोननाय फोरमायदों। दा बेनिखायनो आङो बे समाव बेखिनि बाथ्राखौ आंनिफ्राय आं जिल्ला एबसुनि जानानै नख'रनि गासै सोद्रोमाफोरनिसिम आरो बिथांनि जि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैथों, आं बे समाव आफा आनान गसाइनिसिम आर'ज गाबबाय। आरो नख'रनि जि दुखु, बे समाव जों जिल्ला बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोनजों जों लोगोसेयै दुखुखौ फोरमायबाय। थारैनो
मैया आरो दिनैनि साना जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव सान। जोंनि नदुवार हालामनिनो अन्थाइबारि गुदि फरायसालिनि थाखो फोरोंगिरि कैलाश दिजु सरगयारि, बिथाङा थांनाय 24 अक्ट'खालि मोनसे जाब्रबथायजों सिरियास जानानै गुवाहाटीनि GNRCआव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय बिथाङा गावनि जिउजों जुजिनानै मैया फुंबिलिनि 9 रिंगायाव जेननांबाय। जों नुनो मोनै बेसेबा गोजान रायजोआव बिथाङा बिदाय लाबाय जोंनिफ्राय। दा बे जोंनि थाखाय खोब सुफुंखौ हायै मोनसे खहा जानानै थाबाय। बिथाङा सासे फोरोंगिरि मावनायजों लोगोसे सासे समाज सिबियारिमोन। हारिमुआवबो बिथाङा गोग्गोम दखल दंमोन आरो लोगोसे थांनाय 27, 28 आरो 29 डिसेम्बराव जालांनाय नदुवार गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बिनि थान्दै मेलाव बिथाङा गोदानै नदुवार गुदि बर' थुनलाइ आफादनिनो नेहाथारिनि बिबानखौबो मोनदोंमोन। बिथाङा बिबान रुजुननाया बारा गोबावानो जायाखैमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बारग' लोगो हारिमु नेहाथारिमोन आरो जोंनि बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो हारिमु नेहाथारिमोन। बेजों लोगोसे बिसानिबो बिथाङा सासे बोसोनगिरिमोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा गासैबो बिथिङाव दामनाय देनाय, मेथाइ रोजाबनाय, मोसानाय आरो फरायसुला फरायसुलिफोरजों खाथियाव थानानै सासे गारजेन महरै, सासे फोरोंगिरि महरै, सासे दिथागिरि महरै बिथाङा खाथियाव थानानै बयखौबो खाथियाव सोमोन्दो खालामनानै बिथाङा खामानि मावदोंमोन। जायनि जाहोनाव गोबां फरायसुला फरायसुलिफोरनिफ्राय बिथाङा अननाय मोनदोंमोन आरो गोबांनिफ्राय बिथाङा बाख्नायनायखौ मोनदोंमोन। दा बेनि थाखायनो बिथाङा सासे फोरोंगिरिजों लोगोसे सासे मोजां दिथागिरिबोमोन आरो सासे मोजां हारिमु सिबियारि सुबुंमोन। दा बेबायदि सासे अलंबार महरनि सासे सुबुंखौ खोमाना लानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। दा माथो खालामनो, जोनोमजों लोगोसे थैनाया मिथिंगानि नेम, संसारनि नेम। बेबायदि जोनोम जाबाय जेब्ला जों सानसे थैनांगोन। नाथाय बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव जोंहा गोबां खहा जालांबाय। दा बे खहाखौ सुफुंनो थाखाय हयथ' जोंनि थाखाय गोबां सम नांबावसिगोन। दा जायखियानो जाया मानो जोबथारनायाव आनान गसाइनि सेराव आर'ज गाबगोन। आनान गसाइया जाहाथे बिथांखौ गावनि सेराव अराय आलो गोजोन जायगा होगोन आरो बिथांनि जिथु आद्रा थालांनाय खामानि बेखौ जोंनि समाजनिफ्राय जों बयबो मावनो हागोन इयुनाव आरो बिथाङा जोंखौ सोरगोआव थानानै मदद आरो थुलुंगा हरगोन बेखौनो आसा खालामनानै आरो लोगोसे बिथांनि जिथु दुखुथिया न'खर, बे न'खराव दिनैनि बे दुखुनि समाव जोङो बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोननि दुखुआव समानै बाहागोआरि जाफाबाय। जाहाथे आनान गसाइनि अननायाव बिथांमोननि न'खराव आलो गोजोनै गोहो आरो बोलो लानानै गावनि गथ'खौ, बिथांनि अनजालि बिसिया जाहाथे गावनि गथ' गथायखौ मोजां सोलोंथाइ होनो हायो, इयुनाव साफा मोजां सुबुं खालामनो हायो। बे खालामनायाव जाहाथे आनान गसाइया बिथांनो गोहो हरथों, बेखौनो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै जोबथारनायाव जों बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनि गोथार जिउमानि थाखाय आनान गसाइनि सेराव गंग्लायै आर'ज गाबनानै जोङो बिथांखौ बिथांनि दिनैनि बे दुखुनि समाव जोंनि दुखुखौ फोरमायबाय। बर' थुनलाइ आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बर' थुनलाइनि सेन्ट्रेलनिफ्राय लाना जिल्ला केन्डेल लाइटिं सावनायनि माबा मोनसे फोरमायथि हरनो नामा? बेखौ जोङो हास्लाबासै, जोङो बेखौ खालामगोन। बिथांनि गोथार जिउमानि थाखाय जोङो जिल्ला नाङै जोङो बेखौ जिल्लायाव बिथांनि जिउमानि थाखाय जोङो केन्डेल लाइटिं, जिथु आलारि बाथि सावनाय हाबाफारि, बेखौ जों खालामगोन। जोङो मैया जों बेखौ हास्लाबासै। दा बेजों लोगोसे जोङो जिल्लानि सिङाव थानाय गुदि बर' थुनलाइ आफादखौबो जोङो खावलायगोन
मोनफ्रोमबो गुदि बर' थुनलाइ आफादा जेन बिथांनि गोथार जिउमानि थाखाय इसोरनाव बोर बिनानै बिथांनि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेनि थाखाय केन्डेल लाइटिं खालामनो थाखाय जोङो खावलायहरबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।